बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बिटिआरनि सिङाव थानाय तामुलपुर आरो गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए सानैया रुंसारि जानायनि उनाव बे मोननै बियाबाव थाबैनो उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो। बे मोननै बियाबाव बिजेपि दोलोआ बिजाथि फसंगोन ना फसङा बियो रोखा जाथ'वाखैमोन। नाथाय मैया आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया रोखा खालामोदि बिटिआरनि सिङाव थानाय बे मोननै बिधानसभा बियाबफोराव उफ्रा बिसायख'थि गेलेया बिजेपिआ होनना। इउपिपिएल दोलोनो तामुलपुर आरो गसाइगाव बिधानसभा बियाबखौ हगारनानै होगोन होनना रोखा बुंथियो। नैथियाव दङ। मैया 19 आगस्ट खालार खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर'नि दैदेननाय मोनसे हान्जाया 2021 मायथाइनि हादरारि फोरोंगिरि बान्था मोनगिरि फावखुंगुर धोरोमखुंगुर स्वर्गयारिनि बिफा बिनिन्द्र स्वर्गयारिखौ बिथांनि थाग्रा थावनि दिएलकुसि रङियायाव थांनानै लोगो हमहैनानै बरायहैदों। आफादगिरि दिपिन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि कास्टम बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारी बिथांमोना। थामथियाव दङ। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों सासे बर' फिसाया। गुजरात साहित्य एकाडेमी आरो मटिभेशनल स्क्रिप्ट थुनलाइगिरि गौथुमनिफ्राय इन्डिपेन्डेन्स लिटारेरि अनार्स बान्थाखौ 2021 मायथाइनि साबसिन इंराजि खन्थाइगिरि हिसाबै मोननो हायो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बालिमारि गामिनि थागिबि 25 बोसोर बैसोनि बनजार गोरा ब्रह्मआ। ब्रैथियाव दङ। DID सिजन 5आव देरहासार जानो हानाय प्रनिता स्वर्गयारिनि अनसुलि बिमा मनिका स्वर्गयारिया मैया दिल्लीनि गावसोर थाग्रा खथायाव हारसिङै फासि नांनानै गावखौ फुथैना लादों। बिथाङा फुथैना लानायनि सिगां बिथांनि मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइराल जादों। बे भिडिअ'आव नुनो मोनोदि मनिका स्वर्गयारिया दिल्लीयाव गावसोर थाग्रा खथायाव गावनि फिसायजों गोबां नारा-नाथा जानाय नुनो मोन्दों। बे भिडिअ'आव मनिका स्वर्गयारिया बिजनी गार गामिनि रिंकी नार्जारीनि मुं गले-गले रायखांनाय नुनो मोन्दों। मनिका स्वर्गयारिनि फिसाया बिजनीनि फिसाय गोनां आइजो रिंकी नार्जारीखौ गोसो थोयो आरो गावखौ जौ लोंनानै बुयो होनना भिडिअ'आव फोरमायनाय नुनो मोन्दों। बाथियाव दङ। सुबुं माहारिखौ लाजि फोनांनाय मोनसे जाथाया जालाङो। सासे 18 बोसोर बैसोनि हिनजावसानि गोथै देहाखौ कबराव फबनानै दोननाय जादोंमोन। बै सानखालिनो सासे दुथाङा गोथै सोलेरखौ कबरनिफ्राय जावख'ना दिहुनना जिनाहारि खालामो। बे सुबुं माहारिखौ लाजि फोनांनाय जाथाया जादों पाकिस्तान हादराव। मिथिनो मोननाय बादिब्ला 18 बोसोर बैसोनि हिनजावसाया लोमजानानै थैदोंमोन आरो हिनजावसानि गोथै सोलेरखौ कबराव फबनानै जोबथा बिदाय होनाय जादोंमोन। नाथाय बै सानखालिनो गामिनिनो सासे सुबुङा हरनि समाव गोथै सहखौ जावखांनानै जिनाहारि खालामो। अखानायै न'खरनि सुबुङा मोनथिनो मोननानै पुलिसनो खौरां हरो। उनाव पुलिसआ गोथै सोलेरखौ पस्टमर्टम खालामनायनि उनाव रोखा जायोदि गोथै सहखौ जिनाहारि खालामनाय जादों होनना। बिनि उनाव जाथायसालियाव पुलिसआ नायबिजिरनो थांनायाव दुथाङा पुलिसखौ गुलि गावो। पुलिसआ रैखाथिनि थाखाय दुथांखौ इनकाउन्टार खालामनाय जायो। दथियाव दङ। बिटिआरनि मोननै बियाब गसाइगाव आरो तामुलपुर बियाबाव बिसायख'थिनि थाखाय दोलोनि गेजेराव बिसायख'थि गेलेनो माखासे दैदेनगिरिफोरखौ थियारि जानायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिसिनि बारग' एमसिएलए, तामुलपुर बिधानसभा बियाबनि बारग' एमएलए आरो दा बिजेपि दोलोनि दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिया साननैसोनि गेजेरावनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव हाबसिगोन होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।